deh Dania Onu bazaini biनानावखौ नों मा जायो ha थां जायाखै मा जायो बाजैनि बिनानावखौ लां थरसे लां आखाइ खब नोंसोर मा आखाइ खबा जाबाय दे दाना प्रनिता फंबायनि बिसिखौ मा जायो फंबायनि बिसि नोंनि फंबाय आरो जेनेबा हाला दे थां मा जायो फंबायनि बिसिखौ जेनेबा नों हौवा जाबाय आरो ना नोंनि फंबायनि बिसि मा जागोन मा होनदों गोसा होनब्रा थोद थां हागोन हाया फंबायनि बिसि फार्स्ट मोनफैलायबाय जाफुं एबार औ हागोन ना हाया जायाखै थां मोनाखैना नोंसोर बेखौ हा मिथियो दे फंबायनि बिसिखौ मा जायो औ जेनेबा नों बिदा जाबाय आरो ना नोंनि फंबाय आरो ना नोंनि फंबाया हिन्जाव लाबोग्रोबाय होनबा मा जागोन नोंनि फंबायनि बिसिखौ जायाखै थां फंबायनि बिसिखौ मा जायो जुदि खोनादोंबाथाय जाला दै ओइ बे बुंनाया खोनाहाजोबखाबाय नोंसोरो मोनला आं बेलेगखौ सोंसै होमबा मानो होनलाङाखै नोङो दे बेलेगखौ सोंसै आं एबार दे प्रमद आब'नि फिसायखौ मा जायो औ आब'नि हौवाखौ मा जायो थां एथ' गोरलैखौनो आब'नि फिसायखौ मा जायो औ नोंसा आब'नि फिसायखौ औ मा जायो हाला हायोबालाय बुं दे बुं बारा गोबाव सम गैया इसेबां एगजामसो बियो मोनसे एगजाम बायदि आब'नि फिसायखौ गेमबाबो बे एगजाम लानाय बायदि फैयोथ' थां हालाबा थांदो हाला नोङो आब'नि फिसायखौ मा जायो आब'नि फिसायखौ मा जायो थां थरसे लां आखाइ खब थरसेल' लां थरनै लांनाङा दे नोंनि आफानि बिदानि फिसालाखौ नों मा जायो नोंनि आफा नोंसा बाबानि बिदानि फिसालाखौ मा जायो लां थरसे गिदिरबा आदा जाबाय उन्दैबाथाय फंबाय आखाइ खब आबैनि बिमाखौ नों मा जायो थां साला लिरना होबाय थाबाबो गोसोआव गैया माथो नोंसोरलाय आबैनि बिमाखौ नों मा जायो थरसे लां आखाइ खब सिरिथा नोंसोरो गेलेग्राया मा खायलें खुइलें जाबाय थायो मोनगोन ना नोंसोरबो हाबानो आइनि बिदाखौ मा जायो लां थरसे आखाइबो खबना होनो रोङा माथो नोंसोरो साइडनिया गल' गला नायबाय था मालाय होननायखौ आफानि बिमानि फिसाज्ला उन्दैखौ नों मा जायो आफानि बिमानि फिसाज्ला उन्दैखौ नों मा जायो हा आगै दे लां फंबाय होननांगौमोन हरबाय आं दे थरसे अब्लाबो आखाइ खब ओमफ्राय बांद्राय नङा आबौनि फिसाजो उन्दैखौ नों मा जायो दे गोसोखां हाला मा जायो हाला दे बारा गोबाव सम गैया मात्र 5 सेकेन्डल' दे साननो थाखाय आबौनि फिसाजो उन्दैखौ नों मा जायो
सोर हागोन हायो आबौनि फिसाजो उन्दैखौ मा जायो आगै थां जायाखै काट दे नोंथ' हाखाया बायदि मोनखादां आबौनि फिसाजो उन्दैखौ नों मा जायो ओं आनै आबौनि फिसाजो उन्दैखौ ना आनै होनबाय ना नोङो आबौनि फिसा बिफानिफ्राय हमोबाथ' आनै जासिगोन बियो दे जाबाय दे थरसे लांदो आमाइनि फिसाज्ला गिदिरखौ नों मा जायो आमाइनि फिसाज्ला गिदिर नोंसानि आमाइ थरसे लां आखाइखौबो हमनो हानो बिसोरो सिरिथा बयबो ओइ गुमैनि बिदाखौ मा जायो गुमैनि बिदाखौ आमाइ ओइ थां गुमैनि बिदाखौ मा जायो मा जायो हागोन हाया गुमैनि बिदाखौ मा जायो सिरिथादो बयबो नोंसोरो होनफ्लाङो उननिया हाला थां गुमैनि बिदाखौ मा जायो आमाइ ओइ थां गुमैनि बिदाखौ मा जायो ए थां गुमैनि बिदाखौ मा जायो आदा थां जायाखै गुमैनि बिदाखौ मा जायो गुमै लां थरसे आखाइ खब बिमानि बिनानाव मा जायो मादै लां थरसे आबैनि बिदाखौ मा जायो नोंसा आबैनि बिदाखौ आबौ थरसे लां दे